आयौ हाग्रा थैखागोनलै खोमथोर बेसादो बाबारे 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 मैथा बारि माइ बारि माइयाबो बेखिनियावसो जायाखैलै आं भिडिअ खालामनाय खिनियावसो नै मैथाया सानसे समाव गोरलै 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 गायनाय खिथिनाया दिनै देखायफैलायबाय आङो ओरैबायदि बम बम जाना दंजोबो थांनोनो लामा गैया गय गायनाय मैथा गायनाय आङो सिगांनि भिडिअआव होखांखादोंमोन नालाय दा दिनै खनसे देखायफिनलायबाय दाथ' ओरैबायदि गिदिर जाना दङ नै गिदिर गिदिर जाजोबथारबाय ओरैबायदि मैथा मा खालामनानै फोजोबगोन इखो दा नै नायलाय जानानैबो जाख'हायि फोजोबग'हायि मैथा जाजोबना दोङो मानसिनि सेरैसे गोजौ दे दाननोसै दे बेनि सिं सिङाव गय थाबाय सिगाङाव ओरै गय गायनाय देखायदोंमोन आं नै गय फिसा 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 जाजोबना दङ नै ओरैबायदि मैथानि सिङाव हाबजोबना दङ गय बिफां थालिर बिफां आयौ गग्लें जि मोजां नै सबाय सबाय बेयो सबाय माटि दालि सबायानिखि माटि दालि ओइले फाथो बेगराबो राजोब्बाय सबाय दोङो नै थालिराव फैसा दङमोन साफा खालामनो समखौनो मोनासैना थालिरखौ साफा खालामनानै फैसा मोनगौमोन गय बिफांखौ साया जाखोथ' होननानै थालिरखौ गायनाय जायो नालाय दा थालिरखौनो साफा खालामनोनो मोनासै नै देरनोनो रोङासै बोरैबा जाजोब्बाय समखौनो मोना जेनिबो आंखाल गैया नै फाथो नारजि बेगरा नैबे जाबायथ' नै दानजासिगोन इयो राजोबखाबायना नै राजोबखाबाय इखो दा बेगरखौ लांना दोनैबानो फैनाय बोसोराव मोनजालायसिगोन आरो माला देरनानै माला फिथाइ थायनांगो माला गुरलाब मोननांगो जाखोब्रा एल'ला हाग्राबाबो गिदिं गिदिं नायलांजोबथारगोन जों मा होनना बुङोबा जोङो फैबाय थानाय जाया नालाय गोबावदो खनसे फैनाय जायो ओंखायनो हाग्राबाबो गिदिं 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 नायलांजोबथारगोन नै ओरैबायदि सिखाव हाबना थाबाबो रावबो पात्ता मोननाय नङा कदम फैनाय बेयावथिंबो गग्लें दङ थालिर बिफाङाबो जि मोजां जादो आयौ मासे खोमथा जादो इथिं जोंनियासोलाय मा खालामगोनलै इमान मोजां थालिर बिफांखो सेस मस्त चन्द्र जि मोजां खामोन नै खोमथाथा देरलां जि गिदिर जाखादोंमोन मालाय ओइ नैबे दंफाङा मा नैबे नैबे दंफाङाव बे पुमासो ने सेरका जाग्रायाना ओमफ्राय खनसे माबा हाग्रानि मुलि होनायनिफ्राय बांद्राय उथिखांनो हायासै आं ने एक्सुवेलि फारसेथिं मोजांबा फारसेथिं हामासोलै इफोर बुस्थुआबो बांद्राय मोजां जाया हाग्रानि मुलि फै आं मैथा खानोसै लोगोफोर नै मा जालु एम्बु खुगा बेसें जालु मैथा खानोसै आं दायो गाबोनो काप्लांगो बाजाराव बेदर लायनानै मैथाखौ जानांगौ बेयाव आलायनानै लानांगौ जि मोजांसो जाफिनबाय दाननाय एक्सुवेलि इखौ माबानांगोसो दानना होनांगोसोलै एव बेरेयासो माबा दानना होबासो बियो गोरलै गोरलै मोजां ओंखारोलै नै सोबबो बे मोखांखौल' जायो ओमफ्राय दा माखौ जानो जादों आहासो माखौ खानो जादों एसे खाथिनिफ्रायबो लानानै गोजानावबो लानांगौब्रा खाथियाव फैनानै नङाब्रा मैगंखौसो होनदों आङो सापत खानाय बायदि खालायनांगोन मैथा गोखाया दा जि गोथाव जासिगोनथ'
रावबो भितराव हाबनानै रावबो खाहैया ओंखायनो आंबो दा खाहैया मोखांल' खाना लांगोन आंबो थांनोनो हायाबा आंबो दा मा खालामनो हाबैनो हायाना मा दं मा गैया भितरावबा गोखा नै बिबार बारबायना ओरैबायदि गोथाव जायो दा बायदियाव गोथाव जामारो गोखाया गोखा बिबार बारहांजोब्बायलै नै गोथाव जायो बिबार बारनायानोथ' दा ना फिसा मोनांगौमोन खादोलै जाना होनदोंमोन जोंबो जिं जिंनियाल' खानाय जायनो मोसौ लाङो बेनो नुलाङो बे नुलांबा बेखौ खाना लांनो लुगैबानो खाना लांनो हायो आरो लांखायोबो देल' अरजाया लांनोबो खायो जोङो बे जाहैबाय जोंनियाव बुङो मैथा गोखा ओमफ्राय गुबुनफोरा मा बुङोथाय मैथा बांगाल ना मा बुङो ओमफ्राय माबा मानो होनलाय जोंनिया जारि बिलाइखौलाय मा होनो दाख्लै मिया सोंहरलायबाय आंनियाव बिसोरो बायद'मोना जारिखौ नादो संबा मा मैगं बुङो होनना सोंदों आरो जारि मैगंखौ नादो संनाय मैगंखौ जारिल' नादोथ' माबा मोनसे बेलेग बुङाना मा बुङो जाबाय गायसोमोन जाबाय नै गोखाबो लाबाय मेरला गोखैबो लाबाय मेरला दानियाबो थांनोसै थोदो रमादोबो खानाय सागोरनि मावनांगौ समाव मावनांगौ मानसिया मिथिबाय जानांगौ समाव जानांगौ बेरायनांगौ समाव बेरायनांगौ फैसा गैया जाबा बिदिखौ जिरनानै रसा बानायनानै फाननो हायो बेखौ मिथियोना मिथिया नोंलाय बिदि खाना लांसै ने आइनि मिस्थाखौ लांसै फैदो गाखोनोसै थांसै मैगङाबो लाखाबाय नै मोनाबायाबो बिराद गिबानो लुवारसो बाजामारबाय आङो लोगोफोर नै दा जोङो थांबाय थानोसै मोनाबायाबो फिसाजोखौबो गारबोदों नालाय जि मोजां जादों बारहावा जानो मोनानि